Ccbtr एबा कोअर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर अर्गानाइजेशननि मोनसे गोनांथार सावरायमेल जिरायदों। चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय चिरां जिल्ला एबसुनि मावखुलियाव जथुमनाय सावरायमेलाव गोदानै दाजानाय बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारिनि गासै मोन 30टा फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बाहागो लानाय नुनो मोननाय जायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा सामलायनाय गोनांथार सावरायमेलाव गाहायै बिटिआर ओनसोलाव गोजोन खौसेथि थासारि दानाय आरो हारि माहारिफोरनि गेजेराव समान जौगाथाय आयदानि सायाव गुवारै सावरायनाय जायो। सावराय जथुम्मायाव बाहागो लानाय 30टा फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा मावफुंनो लानाय मोनफ्रोमबो हाबाफारिफोरखौ हेफाजाब होलांनायनि बाथ्रा फोसावदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खरिन्द्र बसुमतारी बिथाङा जागायनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि लोगो आफादगिरि फारियै खोरोमदाव औवारी, रोमदेन बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे मिरु एबसुनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनखौबो बाहागो लानाय नुनो मोननाय जायो। कोअर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर अर्गेनाइजेशन बिटिआरनि गासै 30 फरायसा आफाद माहारियारि आफादनि गुबुन गुबुन माने माहारियारि गौथुमफोरनि मोनसे जोंहा कोअर्डिनेशन दङ आरो बियो दिनै मोनसे जोङो चिरां जिल्ला एबसुनि मावखुलियाव जों मेल जिरायो। माखासे उसुबिदानि थाखाय जोङो गेजेराव मेल जिरायनो हायाखैमोन आरो दिनै जोंनि जि सावरायनाय बे सावरायनायाव गासिबो आफादफ्रा बाहागो लादों। गुबैयै बिटिआर ओनसोलाव गोजोन गायसननांगौनि थाखाय सान्थि परिबेश लाबोनांगौनि थाखाय जिखिनि हाबा मावनांगौ दङ आरो दिनै माने सान्थि सुक्तिनि उनाव जिखिनि थासारि फैबाय बेखौ जों जेब्लाबो बरायदों आरो बिनि थाखाय गासै हारि माहारिनि गेजेराव खौसेथियै कुनु गोरोन्थि भुल बुजाबुजि गैयाबासिनो जोङो बिदा फंबाय बायदि बे ओनसोलाव रायजो जानायनि थाखाय आरो हारि माहारिया जौगानांगौनि थाखाय हाबा मावलांनायनि थाखाय जों थांखि आजावो। नैथिया जाहैबाय जे सोलोंथाइ बिथिङाव जिखिनि गोग्लैसोनाय ओनसोल दङ गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि गेजेराव जोङो मोनसे इउनाइटेडलि गासैखौबो लाजोबनानै बिदा फंबायनि मोनसे फिलिंस आरो सान्थौखौ जोङो नोजोर लाखिनानै फरायसा फरायसुलिनि जौगानायनि थाखाय एजुकेशननि सायाव जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनसे मोनसे जयेन्टलि हाबाफारि लानायनि थाखाय जोङो दिनै बे बाथ्राखौ सावरायो आरो Ccbtr अर्गेनाइजेशननि प्लेटफर्माव माखासे जोंहा थांखि दंबावोमोन आरो थांनाय समाव बिटिआर काउन्सिल सरकारा माखासे कमिटमेन्ट होनाय दङमोन। दा बे कमिटमेन्ट बायदियै दिनै टेट एपइन्टमेन्ट बेखौ थिसननायनि थाखाय जोङो दाबि दैखांदों आरो CSB दानानै 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड एपइन्टमेन्टनि थाखाय दिनै जोङो बेयाव रिजलिउसन लादों, जोङो आपिल खालामदों। लोगोसेयैनो बेयाव हा हुखौ लानानै गोबां दावराव जायो आरो बे दावराव जानाय माने बिथिंखौ लानानै जों गुवारै आरो गोथौयै सावरायदों आरो क्लियारलि जोङो बेयाव बे बाथ्राफोरखौ जोङो बयखौबो जों आपिल खालामदों जे बेलेन ब्लकनि हा जेरैबायदि ट्राइबेलनि राइट्सनि बाथ्रा बेयो माने बेबायदिनो माने इनटेक्ट थागोन। लोगोसेनो प्रोटेक्टेड क्लास बिथांमोनाबो बेयाव मर्यादा मोनगोन आरो लोगोसे 2003नि माने सुक्ति बायदि जिखिनि बेयाव बनाफाइड सिटिजेन दङ बे बनाफाइड सिटिजेन बायदि बिथांमोनाबो मर्यादा मोनगोन। बे बाथ्राफोरखौ जोङो गुवारै आरो गोथौयै जाहाथे हारि माहारिनि गेजेराव बे माने एभिक्सनखौ लानानै उमुखखौ लानानै जाहाथे मिसआन्डारस्टेन्डिं जाया बे बाथ्राखौ दिनै गुवार आरो गोथौयै सावरायो आरो बेखौ जोङो डिसिसनबो लायो। दा बेखायनो नैबे APSCआव बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय सिभिल सार्भिस माने कम्पिटिटिभ जि मेन्स एग्जामाव जिखिनि क्वालिफाइ जाबाय बिथांमोनखौ Ccbtr अर्गेनाइजेशननिफ्राय दिनै बरायनाय जादों आरो जोङो खावलायदों जे मेन्स माने भाइभायाव बा अरेल इन्टारभिउ बिथांमोना जाहाथे क्वालिफाइ जायो। सुपार 50 बड'फानि जि काउन्सिला लादों बेखौबो जोङो बरायदों आरो बिथांमोना जाहाथे फाइनेलि माने देरहानानै फैयो बा बिथांमोना माने फाइनाल रिजाल्टआव फैयो। दा बेबायदि माखासे बिथिंफोरखौ लानानै जोङो दिनै गुवार आरो गोथौयै सावरायबाय। मिजिंथिदों दिनैनि सावरायनायनि उनाव जिखिनि हाबाफारिफोर लादों जिहेतु बे अर्गेनाइजेशना 3 बोसोर जाबाय आरो गोबां माखासे हाबाफारि लानानै जों खामानि मावबाय थादों। थारैनो जोंनि गेजेराव जे मोनसे आन्डारस्टेन्डिं बे आरोबाव मजबुत जागोन बेखौ लानानै जोङो माने आसाबादि आरो जोङो बिसाखि। बड'लेण्ड ओनसोल बा बिटिआर ओनसोलनि साहा इन्ड' भुटान बर्डाराव जिखिनि हाग्रा ओनसोल दङ जिखिनि फरेस्ट ओनसोलाव जिखिनि दंफां दङ बेखौ कनजारभेशननि थाखाय बेखौ रैखाथि लाखिनांगौनि थाखाय हाबा मावनांगौ आरो नोजोर होनांगौआ बिटिआरनि साफ्रोमबो सुबुंनो बिबान।
खारन दिनै क्लाइमेट चेन्ज बा दिनै ड्रट खरां आरो मालाबा फ्लाड बे थासारिफोरखौ जों नुनो मोन्दों दा बेखायनो रिजार्भ फरेस्टआनो जा बा PRFआनो जा बा नेशनेल पार्कआनो जा बेयाव जिब जन्थुखौ रैखाथि होनाय आरो फरेस्टखौ रैखाथि होनाया बयनिबो बिबान आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिनि सल रेसपन्सिबिलिटि दा दिनै जि मोनसे थासारि नुदों जे बेयाव दंफां दाननाय मालाबा दंफां दाननानै लाबोनाय मानसिखौ एनकाउन्टार खालामनाय जादों मालाबा बेयाव इलिगेल दंफां दाननायनि रिपर्ट फैबाय थादों मिडियायाव नुदों आरो दाख्लैबावै रिसेन्टलि जि मोनसे नुबाय जे मोनसे NGO सार्भिस प्रभाइडार जोंनि नुनायाव खोनानायाव आरो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे कनफ्लिक्ट जे आसलते दंफांखौ सोर दानदों आरो बे हान्जाया बुङो जे रायजोफोरा बा दंफां सिखावा दंफांखौ दानदों बिथांमोना बुङो रायजो राजा आरो दंफां जायफोर माने बेखौ लानानै माने कनसियास बिथांमोना बुंदों बे हान्जाया दानदों NGOआ दा बे मोनसे जोंनि जि मोनसे थासारि जों लुबैयो जे दंफां दाननाया टटेलि बन्द जानांगौ दंफां दाननायखौ कुनु कारनाव जों टलारेट खालाया आरो बिनि थाखाय BTR काउन्सिल आरो आसाम सरकारा प्रटेक्शन होनांगौ 2 नम्बर बाथ्राया जाहैबाय जे बे जि जाथाय जादों जे 6-8 खान माने बेसेबां गिदिर गिदिर खुन्दा लानानै फैनाय दिनै माने हाग्रा ओनसोला धंस जानायनि मोनसे लामायाव दा बेखौ लानानै जोङो दाबि खालामदों आसाम सरकार BTR सरकार बे सोर दायनिगिरि सोर दंफां दानमारदों सोर सिखावै खावदों बेखौ आङो दिनै थोंजोङै माने बुंनो नागिरा खारन रियेलिटिया दिनै नङा गाबोन ओंखारगोन किन्तु बेखौ तदन्त खालामनांगोन बिनि सायाव फेक्ट फाइन्डिं खालामनांगोन दा बेखायनो सोर सैथो सोर नंखाय सोरो फोलानानै बाथ्रा बुंदों सोरो बेयाव माने थार बेखौ नायबिजिरनांगौआ जाबाय सरकारनि दायित्व बेखायनो जोङो खावलायदों आसाम सरकार आरो BTR काउन्सिला हाई लेभेल मोनसे इनकुवेरि कमिटि बहायनांगौ आसामनि गिबि मन्थ्रिखौ खावलायदों BTRनि चिफ प्रमद बर'खौ खावलायदों जे बेयाव मोनसे हाई लेभेल इनकुवेरि कमिटि बहायनानै राइट आरो रं दंफाङा सोर दानमारदों बिनि सायाव मोनसे जास्टिफिकेसन फैनांगौ आरो दंफां दाननाया टटेलि स्टप जानांगौ कुनु कारनाव एबसुआ दंफां दाननायखौ टलारेट खालामा आरो गोख्रैनो एबसुनि टीमा जि जायगायाव बे कारबारा जादों जि सोलिबाय थादों बे जायगायाव जोङो थांगोन नायबिजिरहैगोन आरो बिनि थाखाय जों उननि समाव सरकारखौ भारत सरकार आसाम सरकार BTR काउन्सिलखौ जोङो प्रेसार होगोन जाहाथे बेयाव कुनु दंफां फांसेबो दाननाय बेबायदि सिखावै दाननाय बेबायदि थासारिया जाहाथे सोलिया टटेलि स्टप जायो मैयानिफ्राय